खुलुमबाय आंनि दलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर नै दा जोङो सिजौजों आंजों इमा हाखु दाखुथार आरोना मोनसे जायगायाव थांनो नागिरदों फैदो ओरै अबाव थांनो नागिरदों बेखौ खोन्थालांगासिनो दं आं नोंथांमोननो लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि मोनसे गोदान भिडिअ फैदोलाय आंजों लोगोफोर फैदो नोंथांमोनखौबो लानानै थांबाय अबाव थांनो नागिरदों दे आबा जेल खानायाव चिरांनि जेल खाना गोदानखौ नायहैनो नागिरदों लोगोफोर फैले गाखोबाय जोङो सिजौजों आंजों थांगासिनो दङ जोङो सिजौजों आंजों बिदि सानाबा बाजैमोन दंहैखायो आरोना ओमफ्राय दा जों थांदों ओमफ्राय जोङो लोगोफोर हाबग्रोनोसै ना जानाय लोगोफोर जों मोनफैबाय बेलासि टाइम आरोना जि मोजांखा बिराद बुरजा सिख्ला गथ'फोरबो फैदों नै सब गेटआ बेबायदि आरोना लोगोफोर नै हाबबाय जोङो लोगोफोर ओइ नै आनैमोना बा मोजांसिनथ' आरो पार्क नङालै सिखावफोरखौ दोनग्रा जेल पार्कसो सानलायलायदों नोङाबा सानलायलायबाय आबा नोङो मोजांथार नुनानै पार्क सानदों जेलसो बेवहाय सिखावफोरखौसो दोनो मिथिबाय सिखावफोरखौसो दोनो नै रिल्स बानायदों मालाय नै मोजांथारहाय लोगोफोर दिल्लीयाव फैनाय बायदि मोनलायलायदों ने आबा फिसासा दिल्लीब्रा बियो मोजांथारनो गरिब नै सिजौआ पार्कसो सानबावबाय मिथिबाय ना पार्कआव फैदों नामानो फैदो पार्क नङाथ' आबा बियो फैदो पार्क नामा बियो होनलायलांबाय जि मोजां फैदो ना लण्डनफोरनि बायदिसो बानायखादों नै हाबबाय जोङो लोगोफोर बेखौ फांनांगौबाथाय गैखाला नै इयो दरजाबावसो ओरैबायदि गिदिर गोमखा आयो सिखाव खावनानै खेबसे थाफैनायनोसै नामा जोङो नायलाय नै लोगोफोर ओरैबायदि एसे कनस्ट्राक्सन सिसि केमेरा होजोब्बायानो कनस्ट्राक्सन दंबावो एसे जागोन मोसा होबावगोनसै खोमा सिखावफोरखौ आबा सिजौ नै बावहाय जेलाव थाग्रा सिखावफोरखौ मोसा होगोननो ओमफ्राय बाव जिरायगोन असलिया ना आलदा दोननांगोन ना सिखावफ्रा मोसासिगोन ओमफ्राय बाव जोंहा नायसिगोन सियार लानानै सिखावफ्रा मोसानांगोन पानिशमेन्टआवहाय मिथिबायाबा पानिशमेन्ट होजागोन बिसोर मोसानायनि जि मोजांहाय सथि गुवारनो सिङाव हाबहैजोबनोसै ने नायहैनोसै बुरजा थानाय माबायदि जेल खानाया सिजौ मोजां दा नै थ' नाहैनि जोबजाबाय लोगोफोर आंखौ बासायफैदो आयु नै फार्स्ट टाइम जेलाव जोबजालायबाय आंबो नुदोंमोन आङो अरदाब बानायनाय गिदिरनो नै बेलाय अरदाबा नै हनै बा अरदाब ओंखाम संग्रा अरदाबा नै लोगोफोर ओंखाम संग्रा अरदाब बियो बा इयो माथो हलसोबाव बावनो उन्दुहोगोनदां नै फांखा होजोबबावबाय सिखावफोरनो जाग्रासो इयो नै ओइ नै बेसिन थेसिन होजोबनाय दै गबावबायसोनो नै आबा बेयावबो जाग्रा नै
मासि मोजांहाय जेल खानायालाय ए दोजोबबावबायसो नै नै लागायजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव हारसिं जोबजा जेल फैबायलायनो गिनानै थैखागोन आङो लोगो गैया मुङा हारसिं जोबजा जेल फैबायलायनो बेजोंहाय ए सिख्लाफोर दङ बुदजानो हौवा गोदानफोर फैदों आं बाजोब्बायसो दे एकदम जेरै जोंबो सेम मडेल जेरै जोंबो नै औ एखेखा सेम मडेलाव लुजोबदों लोगोफोर गासिबो अबेनि अबे मा होनबावनांगौ जायगानि मडेलजों लुदोंथाय जायनो फार्स्ट माबा जोबजा फैगोन मोजांथार हो सिङाव ए नाय फिल्म शुटिं लाफैग्रोबानो जासिबावनाया जायैयावनो मोजांनो जोबजालायनाय एक्टरफ्रा जोबजालायनाय नेयाबा ए मोनसे नै सिखावफ्रा होनदो आयौ बेसेबा गोलाव नै ओरै मारिनानै खिग्रा ना माथो औ ए टयलेट आरि होबाय आरो औ नै औ ओरैथ' एखेसो जाजोबखासिगोन मडेला औ बै बाहेरानिखौ नायबावनोसै बे प्रग्राम जाग्रा इयो नै आङो मा नुयोलाय नै माबा बक्स माबा बायदि लागायनानै दोनखाजोबनाय नै बिसोरखौ बुंनाय मानोबा हैलाय औ माने वालजों सेट खालायखाबाय आरोना नै औ हाग्रा दुबा माबा फोसाबनांगोन मानांगोन ओइलाय वाल दंजोबो गासिबो नै मोजां मोसायाबा थाव होबावनोसै औ इथिं नायनो ओरै सेमसो हाबा औ ओरै फैदो थांसै नों थाङा हारसिं थाङा फैदो औ जाय फार्स्ट जोबजागोन बियो गिफ्ट मोनगोननो लोगोफोर ओंखायनो जोबजाफैनाय जाय जोबजानो गोसो जोबजाफैदो मामबारनो फार्स्ट जोबजाग्राफोरनो गिफ्ट होगोननो मिथिबायना लोगोफोर ओरैबायदि नै माने दस्रा जायगायाव फैनाय बायदिसो मोनो फैदो फैयाबा दरजायानो ओरैबायदि खाटारनाकखा आरोना मोननैखा ओरैबायदि बैथिंखौ एसे नायहैनि औ दरजाया लोगोफोर ओरैबायदि गोगोमखा आरोना खारनो हानाय नङा रावबो सिखावानो ओरै हाबसै चलो ए लेडिसफोरनि आलदाबावसो नै बुस्थुखौनो होनदोंमोन आङो स्पिकार सिखावफोरखौ अर्डार होग्रा आरोना नै ओरैबायदि गोजौ नै बियो लेडिस सिखावफोरनिनो लोगोफोर आं ओरैसो सानगासिनोब्रा फार्स्टआव हारसिं जोबजाफैबा माबोरै थागोन हारसिङाव आयौ डेन्जारलै जानो औ जाखागोनबो हौवाफ्रा बांसिन खिग्राजोब नै आयौ साख्रि मावनोसै ना आनियावहाय औ लेडिसफोरनि थाखाय बियो लोगोफोर लेडिसफोरनि एखे बेबो एखे जाखागोन नै बिथिंनाबो न'खौबो बिदि लुनानै लानो हायाखै ने गार्ल्सफोरनि औ लेडिसफोरनि ओमफ्राय सोर सिखावालाय बिनिफ्राय थांफिननो लुगैगोन दे ओमफ्रायो बिदि न'आव थानो मोननानै औ
फैदो औ गावबा गाव लुमोनलाय मोनसेयावनो ओरैबायदि थाखा थांगौमोन इदि आलदा खालामखानाय आरोना लोगोफोर केमेरायाथ' बय जेरावबो बिदि गार्ल्सफोरनि जाहैबाय ओमफ्राय ओरै औ सेपारेटखा आरो लेडिसफोरनिया सेपारेट खालायखानाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बै जेन्टसफोरनि जाहैबाय नै जोबजानायनि रायजाबावगोन जाहैदों ओंखारफिनबाय जोङो नै आयै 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 नुवाखै इसेबो फैदो नोंबो गेटमेन जाबाय आबा नै इलाय बेखौनो खिथादोंमोन दा सिख्लाफ्रा हयनै माथो गोजौनिया जि मोजांहाय आयौ मोजांथार मोजांथार हौवाफोरना थाबोबायना दहाय देखायनायालाय आयै दै लाबाखै दा लोंसै र' बैयाव दादि बानायफैदों बेखौ बैखौ जोंहा गंसे मिन्थियाखै नों दादिया खोन्थाखायाखै बेनो बै गंसेया जोंनि बैयो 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 जोंहा बानायनाय इयो फैसाया दा दादिनाव सोंदो दे मोसादो औ बेजोंबो मोनसे दङ नै औ नाङा बेनो जाहैबाय लोगोफोर काजलगावनि काजलगाव चिरां माने चिरां काजलगावनि जेल होननो रोंखाया जाय जाय जोबजाफैनो गोसो जोबजाफैदो आरोना चिराङावहाय गोदानसो अपेनिं जाथ'वाखै लोगोफोर जों नायफैदों आरोना जाबाय नै बिदि लामा दं आरोना लोगोफोर बै गेटनिफ्राय ओमफ्राय नै बिदि लामा ओरै बाउन्डारि ओमफ्राय गेजेरजों लामा बानायनानै दोनदों नै हं हं खारनोसो मोजां जागोन लामाया गेटआ कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दंहाय दाबो जि मानसि दिनै मा सेटारडे हनै औ बेरायग्रा जायगायानो गैयाबा दहाय उन्दैफोर सिख्लाफोर बुरजा फैदोंमोन आरो जों फैबा ओमफ्राय आरो दा नै बोसोरसे जाबाय होनदो जोबजानाया गथ' बुरजा फैबावलायबायनो नायनो बिदि आरोना बिदि औ र' थांखानोसै खोमा सोंसै ओंखारफिनबाय लोगोफोर नै फैदो आबा थांसै फैदो फै औ नोंसोर फैदो दे फैदो औ औ मोजांथार नामा सिङाव औ मोजांथारथ' आरो जिनो नै गेटआ ओंखारफिनबाय जोङो नायहरदो फिरफिलि ड्राइभाराबो नायहैनो थांबाय हनै दाना जोंहा नै फैबाय ओइ नै फिरफिलि सालायग्राबो माने नायहैनोसो थांलायबावबाय आरोना लोगोफोर जेल खानाखौहाय फैबाय फैयाखै नङा बिसा मालाय स्कुटिजों नै हनै औ बाय बाय थांगोन दे नोंसोरो बाय थांबाय जोंबो थांसै जोंबो थां जेल खानाय थांबाय मोदानानै सिनायाखिसै गेटखौ स' भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामनो साननो लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट हरदो लोगोफोर जेल गोदाना माबायदि आं हालासिनोखौ जेल गोदाना माबायदि बेखौ खोन्थाहरदो आरोना चिरांनि काजलगाव दङ बियो आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर स' बाय बाय साबसक्राइब खालाम लोगोफोर बाय बाय लाभ इउ